किचेन कुइननिफ्राय आङो बे फ्रेन्स फ्राइसखौ लाबोबाय। दा बेखौ आङो बे फ्रजेनसोमोन नालाय बेखौ एवगासिनो आङो दा फ्राय खालामनानै बेखौ दा ज' जानोसै आरोना। ओमफ्राय नै दा आं मोनानि ओंखाम ओंख्रि संनोसै। आं मा ओंख्रि सङो नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आं दा आंनो नांगौ गासिबो बुस्थुफोरखौहाय आं जगार खालामनानै दोनखाजोब्बाय। केमेरामेना जोंनि बाबा। एवबाय थायै दाना नै दैखौ जब्ब' हरबाय आरोना। दै होखांनानै ओमफ्राय बेयावहाय मटर पनिर संदों नालाय पनिरखौबो होहरबाय। नायलांबाय थादो नोंथांमोना। खोबनानै दोनसै एबार। दैयाहाय रानबाय दाना बेखौ एसे माबानानै खांनोसै आरोना। आं दुन्दिया होनानै ग्रेभिसो जागोन नालाय बारा दै रानहोआ। मोनबायानो ओरैबायदि गोथाव जाखादोंना लोगोफोर, ओरैबायदि गोथाव जाखादों। नोंथांमोनाबो संनानै जा, ओरैबायदि गोथाव। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै।